खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बर' बिजोङाव सोलोंथाइ लानाय टुटु रानी मुसाहारिया APSC आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बरपेटा र'डआव नेताजी भुपेन्द्र जथायै बानजायनायाव नेताजी सुभाष चन्द्र बसुनि 19 फुट गोजौनि आबुं सावस्रि मुसुखा गायसंनायनि गोख्रों लाहार फाहार। सासे बर' लाइमोन आसाम राइफल्स पाइकि जवाननि आबाद मावनायनि समायना बिदिन्थि। मायंफारा समाजा 31थि नैथि मंगलबार गोथार बाथौ फोरबोखौ देग्लाय मेहेरगोनाङै फालिगोन। 156 BNCRPFआ लाइमोनफोरखौ आर्मि आरो पेरामिलिटारिनि थाखाय साखाफारा खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर' बिजोंजों सोलोंथाइ लानाय टुटु रानी मुसाहारिया APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानानै दोलबारि गामिजों लोगोसे बर' हारियावनो गोग्गानाय लाबोनो हादों। मोनसे बिजोङा सोलोंथाइ लानाय आरो सासे फरायसानि जिउनि थांखिखौ जाफुंसार जानायाव हेंथा जानो हाया। बेनिनो बिदिन्थि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दोलबारि गामिनि लहित चन्द्र मुसाहारि आरो ललिता देउरि मुसाहारिनि सेथि फिसाजो टुटु रानी मुसाहारिया 972 नं दोलबारि गुदि फरायसालिनिफ्राय गुदि सोलोंथाइखौ लाजेननाय टुटु रानी मुसाहारिया मास्टार डिग्रीखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादोंमोन। बेनिनो टुटु रानी मुसाहारिया आसामनि बयनिख्रुइबो गोब्राबसिन आनजाद APSC आनजादखौ लिरनानै देग्लाय बोसोराव एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसारनि मासिखौ मोननो हायो। टुटु रानी मुसाहारिनि उथ्रिसारनायाव बिमा बिफाजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा गावसोरनि गोजोननायखौ फोरमायो। लोगोसे बिफा लहित चन्द्र मुसाहारि आरो गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनानै बुंथियो दि सासे फरायसानि उथ्रिसारनायाव मोनसे बिजोङा जेबो हेंथा जानो हाया होननानै फोरमायदों। लोगोसे बयखौबो टुटु रानी मुसाहारिया गावबा गावनि गथ'फोरखौ बर' बिजोंजों सोलोंथाइ ला होननानैबो खावलायहरो। मख'जाथावदि गामिनि आइजोफोरा टुटु रानी मुसाहारिनि उथ्रिसारनायाव गोजोननायजों आर'नाइ होनानै बरायनायजों लोगोसे गावबा गावनि गथ'फोरखौबो टुटु रानी मुसाहारिनि बायदिनो फैबाय थानाय समाव खालामलांनो नाजागोन होननानै बुंथिनायखौबो नुनो मोनो। बरपेटा र'डआव गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो सेन्ट्रेल नेताजी जोनोम सान फोरबो खुंफुं आफादनि बानजायनायाव आरो नेताजी सुभाष चन्द्र भावना मञ्चनि हेफाजाबजों 127थि नेताजी सुभाष चन्द्र बसुनि जोनोम सानखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनायनि लाहार फाहारा गोख्रोङैनो सोलिनायखौ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों बानजाय आफादनिफ्राय। गोबाव सम 23 बोसोर मेंनाय गैयाजासे खस्थ' खालामनायनि फिथाइया फैगौ 23 जानुवारि 2024 इं खालाराव नेताजीनि मोनसे आबुं मुसुखा नेताजी भुपेन्द्र जथायै बेखेवजानो थांगासिनो दङ। बे मुसुखाखौ बेखेवगोन आसामनि केबिनेट मन्त्रि रन्जित कुमार दासआ। लोगोसे बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', सरभग विधानसभा समस्तिनि MLA मनरन्जन तालुकदार, बिटिआरनि EM गौतम दास, भबानिपुर समस्तिनि MLA पनितर तालुकदार, बिजनी समस्तिनि MLA अजय राय, बरपेटा समस्तिनि बारग' MLA गुनेन्द्र नाथ दास, बरपेटा रड नोगोर आफादनि मेयर राजेश सरकार आरो नेताजी अनसायग्रा बरपेटा रडनि रायजोफोर। सानैनि हाबाफारियाव थागोन रफात फेरि, पिरपिला बिरहोनाय, हारिमु हानजा सुरनाय, गेवलां मेल, आलारि बाथि फोजोंनाय आरो 28 जानुवारियाव सावराय जथुम, बान्था राननाय, जुनिया मान बावनाय हाबाफारि, जायगानि आरो पश्चिम बंगनिफ्राय हांख्राय हरनाय महरगिरिफोरनि जोहै हादर अनसायनाय मेथाइ रोजाबनाय हाबाफारि। सासे बर' लाइमोना बिमा हादर सिबिनायजों समानै मावलांदों आबाद जांख्रिथाय। बे बर' लाइमोना बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनीनि बारापेटा गामिनि थागिबि पाइकि जवान पूर्बकान्त बर'। उन्दै समनिफ्रायनो सिमां दङमोन आबाद मावनानै गावखौ आबादारि महरै गसंनानै थानो। आसाम राइफल्सआव पाइकि जवान महरै खामानि मावदोंब्लाबो आबाद मावनायखौ नागाराखै। 7 आरो 8 बोसोर आबादजोंनो नांथाबनानै बिमा हादरखौ सिबिनायजों लोगोसे गावनि नाजानायनि गेजेरजों पूर्बकान्त बर'नि सिमाङा मोगथाङाव जाफुंसार जादों। गोबाव सम आसाम राइफल्स पाइकि जवानाव 22 बोसोर बिमा हादरखौ सिबिबोनायजों समानै गावनि न'नि हानि आबाद थिलियाव आबाद मावदों।
बिमा हादर सिबिनायजों लोगोसे समान समानै सुटियाव फैयोब्ला गावनि फोथाराव समखौ गुबुनाव ओरैनो हगारालासे मोनसेनि उनाव गुबुन मोनसे आबाद मावनानै दिन्थिदों आरो आबाद मावनानै मोजां मोनो होननानैबो फोरमायदों पुर्बकान्त बर'आ। आसाम राइफल्स पाइकि जवान पुर्बकान्त बर'नि फोथाराव नारें खाजि, फाथै, गय, थालिर, सुमफ्राम, बाउन्डारि बेसेन गोसा बिफां बायदि बायदि बागान बानायनानै आदर्श सुबुं जादों। बाक्सानि सालबारि महकुमा बेन्दोङाव थानाय मायंपारा समाजा गामियैनो बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदिनो देग्लायबो मेहेरगोनाङै गाजा गोमजायै फोरबो फालिगोन। बाथौ थानसालियाव खुंगा 33थि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान। बेनिखायनो नैथि मंगलबार गोथार बाथौ फोरबो फालिनायजों लोब्बा लाखिनानै दिनैनिफ्राय लानानै माखासे गेलेमु आयदाफोर गामिनि गासै रायजोफोरा जयै गथ' गथाय, बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला गासैबोनि थाखाय माखासे गेलेनाय बादायलायनाय आयदाफोरबो लानाय जादों। गेलेनाय आयदायाव दै बोरि, खारनाय बारनाय, सियार गेलेनाय, चकलेट जानाय बायदि बायदि। मायंपारा गामिनि बाथौसालियाव खुंगा 33थि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान फालिथायजों गेलेमु आयदाखौ लानानै साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों होननानै फोरमायदों मायंपारा बाथौ फोरबो खुंफुं आफादनि आफादगिरि बाथौनि आसारिनि पनिन्द्र बसुमतारिया। मागो दाननि 8 अक्ट' नैथि मंगलबाराव मुलुगनि गासै बर' माहारियानो गोथार बाथौ सान फोरबोखौ फालिनाय जायो। मायंपारा गामिनि बाथौ थानसालियावबो गामिनि गासै रायजो राजाफ्रा गावजों गाव मदद होलायनानै गामिनि बाथौ थानसालियाव नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ मेहेरगोनाङै खुंफुंगोन। बेनिखायनो मागो दाननि 5 अक्ट' सनिबाराव सेथि हाबाफारि बायदियै गेलेमु आयदाया जानानै थांबाय आरो नैथि गोथार मंगलबाराव फुंनिफ्रायनो बाथौ दुमनायनिफ्राय जागायनानै गोथार बाथौ आफादनि फिरफिला बिरहोनाय, बिमा माइनाव बरायनाय, आफा बोराइ बाथौ, बिमा लक्ष्मी आरो बिमा बिसहरिनो बावनाय, आरज गाबनाय बायदि बायदि हाबाफारियाबो जागोन होननानै फोरमायदों। मोनाबिलि समाव गेलेमु आयदानि बान्था राननाय हाबाफारियाबो जागोन होननानै फोरमायदों बाथौनि आसारिनि पनिन्द्र बसुमतारिया। मिरु सोरखारनि पेरामिलिटारि एबा आर्मियाव हाबनो खाबु मोननायनि थाखाय चिरां जिल्ला आरो बङाइगाव जिल्लानि लाइमोनफोरखौ सांग्रांथि होनानै साखा फारा एबा एवारनेस हाबाफारि लादोंमोन। 10 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारि 2024 खालारसिम 10 साननि बे एवारनेस हाबाफारियाव गासै सा 67 लाइमोनफोरा बाहागो लादोंमोन। 20 जानुवारि सनिबारखालि बे एवारनेस हाबाफारिनि आगान गाखोमोरनाय हाबाफारिखौ 152 BNCRPFनि कामान्डेन्ट श्री ओमकारनाथ सिंह आरो नैथि कामान्डेन्ट श्री कैलाशनाथ मोनहा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे एवारनेस हाबाफारियाव बाहागो लानानै बर' लाइमोन आरो गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफोरा बाहागो लानानै गावसोरनि गोजोननायखौ फोरमायथिदों आरो गोबां रोंगौथि मोनदों होननानै गावसोरनि मोन्दांथिखौ फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।